खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायजोबगोन होननानैहा ओरैबायसा गाज्रि माने आं नोंथांमोननिसिम ओरैबायसा गाज्रि निउस लाबोदों बेखौ खोनासंनानै नोंथांमोनाबो मुगैगोन रागाजोंनो ओंखारगोन आरोना गावबा गावनि बिदा फंबाय बा बिमादैनि गेजेरावनो मा जालायो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानैहा ओरैबायसा माने हेट खालामगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो जागायजेननोसै बाथ्राखौहाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खान्थालगुरि गामियावहा ओरैबायसा गिदिर जाथाय जाना थांबाय थांनाय बेस्तिबार 27 तारिखाव इसोरो गोमादों आरोना लोगोफोर बे हिनजावहा गथ' 3 दङमोन ओमफ्राय फिसायबो दंमोन बेहा ओमफ्राय बियो गावनि बिब'नि फिसालादोंनो माने गोमाना दं आरोना लोगोफोर गोमाना दं बियो असे गावनि निजा बिब'नि फिसालादोंनो गोमाना दं जाहैबाय आलासि जानो फैबाय थायोमोन जाहैबाय गावसोरनि न'आव ओमफ्राय जायगा होयोमोन जाहैबाय न'खरनि मानसि होननानैहा ओमफ्राय दा बे जायगा होनायावनो होनाय सानैदों गोसो थोलायनानै खारबाय जाहैबाय दायो ओमफ्राय नागिरगासिनो फिसाया ओमफ्राय मोनाखै दसा निउस चेनेलावबो हगारदों आरोना लोगोफोर बिनि फिसायाहाय बिसोरखौहाय आरो लोगोसे थानायावबो रिपर्ट हैदों केस हैदों आरो लोगोसे आबसुफोरखौबो जनायदों जायखिजाया सोरबाफोर जुदि नुयोबाथाय इसोर सानैखौहाय नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होनाय नम्बरावहा फन खालाम हरबानो जाबाय बे नम्बरा जाबाय बे हिनजावनि फिसायनि नम्बर लोगोफोर बिनि फिसाया दाबो एक्सेप्ट खालामगोन बेखौहाय थाब फैफिनबा बे हिनजावखौ एक्सेप्ट खालामगोन इनिखायनो जेरावखि नुवा नोंथांमोना बे नम्बराव कन्टेक्ट खालाम हरबानो जाबाय लोगोफोर आरो बेहा गथ' 3 गोनांखा आरो बे हौवाहाबो गथ' सासे दङ अलरेडि आरो हिनजाव खाना थांदों बेहाबो हिनजाव गैया बर्तमान गथ' सासे दं जायखिजाया बिनि गथ'फोरा बेखौहाय बिमाखौहाय नागिरगासिनो ओरैबायसा तारमाने मा बुंबावनो आरोना जोंनि बर' समाजाव दिन बा दिन इफोरबायसा जाथाया जागासिनो लोगोफोर स' लोगोफोर मोजाङै नोंथांमोना फट'खौ स्क्रिनाव नायना ला आङोहाय बिनि फिसायदोंबो रायलायहरदोंमोन जायखिजाया आङो बिनि फिसायनि अनुमति लानानैसो बे भिडिअखौ हगारनाय जादों आरोना लोगोफोर दा मानसिफोरा गोबाङानो बुंहरगोन मानो मालायनि भिडिअ लाबोदों होननानै बिनि फिसायनि पारमिसन मोननायखायसो आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला जुदि नोंथांमोना जुदि बेसोर सानैखौ नुयोबाथाय बे नम्बराव कन्टेक्ट खालाम हरबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेबांनोमोन बाय बाय